Hello guys, नै एसे गुसुं फार्मा नांगौ जादों नालाय फैनायखाय मा मोनगोन मा मागोन टकटाबो जोबस्र'जोबना होनायखाय ना कार्टनखौनो जागोन ना जाया बानायना नायनो नागिरदों। गावगोनसो ना मागोनसो बारा गिदिर नङा ओरैनो फिसासो गुसुंनि थाखाय जागोन बायदि मोनदो माबायदि जागोन बानायफेराखै दासो फार्स्ट गोसोखांनानै बानायब्रबनाय जादों। जागोन बायदि मोनदों आङो नायनोसै आरो जागोन ना जाया। नानि कार्टन गाजोल दोबाय हाबाय आट बाय आट बानायनाय जादों 8 इन्सि जेनेबा घन्टाखौ नायदो जागोन ना जाया नोंथांमोना मोजां मोनबा लाइक खालाम। जागोन बायदि मोनदो जाया बायदिबो मोनदो इसा ना फानखायो माने ओंखायनो इसानाव बेखौ नुनायखाय जागोन बायदि मोननानै बानायनाय जादों। हास'बाय थाला होननानै टकटाखौ ससेनि थाखाय जासिगोनानो आं सुना नायदो 8 इन्सि गाजोल दोनो थाखाय जाखासिगोन जाबाय खावसे आरो बेखौ ओरै होथाबबानो जाबाय दाहाय खन्थायाव सोनानै गाजोल दोथाबबानो जाबाय आरो दानिया जोङो पिनुवाल लुबाय दङ मस्ला बानायगासिनो सान्दुं गोसा उपाय गैया बिराद सान्दुंखा मावाबाबो जाया मालायनि खामानि मावना होआबाबो जाखाया जोंबो मावाबाबो जाखाया। फुजा खाथि फुजा बेरायनोबो सोनांगोन ना न'आवबो जानो नांगोन फुजा बेरायनोबो नांगोन गारिफोरावबो थाव सोनो नांगोन जिरायलाय थाखुमालाय मावलाय सान्दुं एराय उपाय गैया आरो सेंकेबेल ओरैबायदि माने खस्थ' बेलसा हनो आरो त्रिपाल बनासो दोनना होदो मालिकआ हाग्रा गोजाखाय दा गाज्रि जादों माने हनो थाखाय बानायगासिनो हाला बिखुङाल' लुबाय सानदो जाबाय साननानै दा नायदो गलायबाय ओमफ्राय नै